हाय लोगोफोर आंनि चेनेलावहाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय जोंहा दिनै फुङावनो बग्रिबारि महामाया मन्दिरावहाय फुजा हैनो होननानै थांगासिनो दङ बेनिफ्राय जोंजों लोगोसे आब'मोननि फेमिलि थांफागोन बिसोर जोंखौ नेगासिनो आरो Aabo लोगो मोनबाय दहाय भिडिअ खेब कौन थांनो नागिरदों बबे मन्दिराव 6 बजे से लेकर सुबह के 7 बजे तक बग्रिबारि महामाया मन्दिराव थुखायाव फट' जरा माबा होनो थुरसि जरा हाय मार्टिन हेलो बोलो हाय बोलो कुछ तो बोलो क्या बोलना है कहाँ जा रही हो हम लोग अभी घूमने जा रहे हैं कहाँ पे मंदिर में हम लोग अभी घूमने जा रहे हैं मंदिर में घूमने जा रहे हैं ना पूजा देने जा रही है पूजा देने के बाद हम घूमेंगे स्काई में घूमने जाएगा ये एयरपोर्ट पे देखता है खाली बात करता है चलो ठीक है इस तरफ देखो जीजू है जीजू कहाँ पे जा रही हो चिपकाई इसलिए मंदिर में हम लोग पूजा भी करेंगे घूमेंगे और एंजॉय भी करेंगे महामाया में अगर अच्छा मिले से दोबारा शादी करेंगे मारना पड़ेगा पकड़ के ना दीदी पकड़ के लेके दोनों को रेडी हम लोग चाहिए रेडी में निकला है बस पसंद का मिलना चाहिए बस पसंद का गाड़ी में उठा के लेके आएगा ये मनी ब्रिटिश समल का एयरपोर्ट था खाली रुचि का अबे उसको जगह थोड़ा इसलिए ये सबको रिनोवेशन बना के रखा बाईडी में चाइना के साथ हो जैसे हाँ तो जब इंडिया के साथ क्या करेगा वो तो भाटिया का जैसे वो नास्तिक है ना डर भर ऐसा नहीं यार यहाँ पे मछली लेने के लिए आए क्या था हम लोग कितना ये जगह पे 5 केजी नहीं आया 70 रुपए से फिर वहाँ से ज़्यादा ओ भाई बेसी से अभी दोस्तों का पास दिनै दोंफेनखा थांनाया बेजों थांजाबायो जोंना बेजों दिनै थिनबाय बैजों सेन्देलखौ गारियावनो दोनबाय मानो होनोबा मोख्रायाहाय बे मन्दिरनि गाखोग्रानि गाहायाव दोनबाथाय लानानै थाङो आरोना बेनिखायनो गारियावनो दोनबाय बिसोर बानायलाबायो माने ओरैनो माबाल' आम्ही प्रसाद लेने वाला itu gimana? ये 100 जिबुल माबाय दा Oh, ji urna di na. Itu harga orna 50 টাকা Yuk. Iya sih. Hailai gumwiया माने जोंखौहाय बेसे खस्थ' फासय भिडिअ खेबदों सिबाय अन्थाव बाथावनो आरो बिनि सायाव आथिं गोजाबावसो हाखायो आरो गुमैया जिम लाखायो नालाय बेनिखायनो बिराद स्ट्रं आरोना आरो थाबायबै गुमैया जोंखौ फट' मोनसे खेबबाय एंट्री करता है 야, 승득. VIP ơi. VIP.
थांदो हानसाय बिसो हाबनो मोनो बिलाइ बिदि थांदो नी दे ओंखारनोसै दादागिरी है साला पूरा दादागिरी है डराता है sini bisa pulang lana nggak kahit na ako kate bagi apa bato sila Ekona. Idra Martin Idra Sudah kau sosial jalan ini sudah anda. Dia urus ya. एफा गोजौ गाखोबोबायना मेंनाया जालामोन आंहा Bandeng ya kalau Saki lo jawab itu saki jola ya Brunei stand mark Dewari lo दानिया जों फुजा होखांनानै मादैमोननि न' फारसे रौना होबाय बहुत महंगा है ये तो आयौ जा गोलोमखालायसिबाय सिगोनसो माबानाय बायदि दुगैनाय बायदि जाखादों बोखारफिननाय बायदि जा गोलोमो आब' आरै पास में भी नहीं हो तो ऊपर जाने में मालिक तो गया stamina बढ़ाएगा ना गाइस स्टेमिना बढ़ाया जोङो दा मादैमोननि लामाथिं थांगासिनो दङ ओमफ्राय लामाखौ आन्दायो नालाय बे मादैनि फिसाला बाबुआ नेगासिनो आरोना बाबुखौ लोगो मोनबाय जोङो बेनिफ्राय बाबुआ जोंनि सिगां सालायबाय ओमफ्राय जों बेनि उन सालायबाय आरोना नायलांबाय थादो नोंथांमोनहा आरो नै फंबाया सफैनाय लोगो ना गोदानो सुरु खालामबाय बिसिना न' खाथियावनो फुख्रि दङ बिनिनो ना फिनाय जोंनि थाखाय माने दोनदों आरोना ओमफ्राय लोगोफोर भिडिअआ गोलावद्राय जागोन आङो माने ससेखौ उनाव होगासिनो दङ दा बेखिनिखौनो नायथ'दो माइब्रा गोसोम माइब्रा गोसोम बे गाइखेर साहा लोंग्रोसै